भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम अननानै आरो मोजां मोना आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनांगौ आरोना नोंथांमोना थौदो बिदिब्ला नायलांदो। जों दा गुवाहाटि थांगासिनो नै दा सराइघाट दालां मोनबाय आरोना शपिं खालामहैनो नागिरदों एसे आरो बेरायबोनोसैबो आरो न'आव थास्लायस्लाय दसे बेरायहैनोसै नायलांदो बिदिब्ला नोंथांमोनहा जों थांगासिनो आरो जों दा सिटि सेन्टार मोनफैबाय आरो बेयाव एसे हाबनानै लाग्रोनोसै दा बेनि उनाव मायाव हाबो बबे जायगायाव हाबबावो देखायलांनोसै आरोना जों दा बेयाव हाबनानै लाग्रोनोसै।